फरायसाफोरनिसिम आङो लोगोसे गासैबो न'खरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों आरो जोबोद हार्ड वर्कनि गेजेरजों खस्थ' खालामनायनि गेजेरजों फेमिलिनिफ्राय न'खरनिफ्राय गावबा गावनि गथ'फोरखौ मोजां रिजाल्ट खालामनो हानायनि थाखाय आङो बिमा बिफानिसिम साबायखर बावदों। लोगोसे फरायसाफ्राबो सिनसियारलि फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनो हानायखाय फरायसाफोरनोबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोर सारस्रिनाय अननाय आरो फैबाय थानाय इयुननि थाखाय बेस्ट विश आङो बयनिसिमबो बावहरदों। दिनै बेवहाय तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि फरायसाफोरखौ बरायनायनि हाबाफारिजों लोगोसे माखासे आलासिखौ लिंनानै एसे सावरायनाय हाबाफारि लादों। आङो फरायसाफोरखौ खावलायग्रोनो सानदों जे देग्लाय बोसोरनिफ्राय मेट्रिक आनजादा गैला। हायार सेकेन्डारियानो जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट बोर्ड एग्जाम जागोन आरो ओरैनोबो आगोलावबो मेट्रिक आनजाद दङमोनब्लाबो हायार सेकेन्डारियासो फिउचाराव केरियार सिलेक्शन खालामनाय आरो केरियार दानायाव मदद खालामो। दा बेनिखायनो जायफ्रा मेट्रिकआव मोजाङै उथ्रिसार जानो हाबाय गासैबो हायार सेकेन्डारिनि थाखाय रेडि जानांसिगोन आरो बोसोरनै सम मोनो। बे बोसोरनैयाव मोजां फरायनो हायोब्ला रिजाल्टखौ मोजां खालामनो हायोब्ला गावनि गोसोनि लुबैनाय बायदि जायखिजाया मोनसे केरियाराव जायखिजाया मोनसे आयदायाव फरायनानै फैबाय थानाय गावनि जिउखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हायो। लोगोसे गावनि न'खरनो गावनि माहारिनो आरो मुलुगनि सुबुं समाजनो माबा नङा माबा बिहोमा होनो हायो। एसे आगोलाव जोंहा गाहाय नेहाथारि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि फरायसाफोरखौ सोंदों जे सोर डाक्टार जागोन, सोर इन्जिनियार जागोन, सोर साइन्टिस्ट जागोन आरो माखासे फरायसाफ्रा आखाइ दैखांदों आरो माखासे फरायसाफ्रा आखाइ दैखाङाखै। दा जायफ्रा आखाइ दैखांदों बिसोरनियाबो मास मोनसेनि उनाव एजेन्डाया सोलायनो हानाय आरो जायफ्रा आखाइ दैखाङाखै बिसोरनियाबो मास मोनसेनि उनाव आरो एजेन्डाया सोलायनानै बिसोरबो आखाइ दैखांनाय फारसे फैनो हानाय। दा खोथाया जाबाय जे जों बुङो हार्ड वार्क आरो लाक मोननैखौबो नांगोन। खस्थ'बो नांगोन, लाकबो जानांगोन, लाकबो थानांगोन आरो। दा ओंखायनो खिन्थु लाकखौल' नेनानै खाफालखौल' नेनानै खस्थ' खालामाबा जानाय नङा। दा बे खस्थ' खालामनायनि जि हार्ड वार्क खालामनायनि जि लामा बेखौ जोङो सायख'नानै लानो रोंनांगोन। हार्ड वार्क खालामनाया जुदि बोथोर लामाजों नांगौ जायगायाव खालामनाय जायोब्ला बिनि फिथाइखौ मोनो आरो हार्ड वार्क खालामनायखौ जुदि नांगौ जायगायाव खालामनाय जायाब्ला अब्ला बिनि फिथाइखौ मोना। दा आङो संगठनाव हाबा मावनाय हिसाबै आफादाव बुंनो नागिरदों। आंनि आफादाव आं जेराव खामानि मावदोंमोन बेवहाय आंल' हारसिं नङा जायनिखि खस्थ' खालामदों बेखौ हाबा मावदों। आंजों लोगोसे माखासे मानसि दंबावो जायफोरा आंजों एखे समान हाबा मावदों एबा एखनबा बिसोरो आंनिख्रुइसो बांसिन खस्थ' खालामदों। नाथाय रायजो राजाफोरनि सिगाङाव आंसो लिडार, बिसोरो लिडार जानो मोनाखिसै। सोरबाया जाय आंजों एखे रायज्लायदों। मानो आंनि बिमा सिगाङाव फैदों? आंनि बे खस्थ' खालामनाय एखे गारियाव गाखोनाय सानफ्रोमबो सान्दुं अखा बेरायनाय बे सासे मानसिनि बिमा मानो फैयासै? दा बेखौ बेनिखायनो फैयाखै जे बियो बे खामानिखौ मावनायाव जेरैबायदि फकास खालामनांगौमोन, फकास जानांगौमोन। आं जे खामानिखौ मावगोन, आं जे बेखौ लिड लागोन, आं जे सिगाङाव थागोन बेखौ बे खालामाखै, बे उनथिं थांगोन। ओंखायनो आथिखालाव दिल्लीयाव मोनसे बाथ्रा दङ, जो दिखता है और दिखता रहेगा। जायखौ नुयो बेखौसो बायो मानसिया। नोङो बाजार थांनो थाङोब्ला
मैगं थाइगं बायोब्ला गोजाननिफ्राय नायहरग्रोयो आलुआ सोरनिया साफा 10 सान दखान बानानै बै आलुआ साफा बेखौ बायो मैगं थाइगंफ्रा जि बायनो थांनायाव नायगोन दखानाव बे सोरबाथ' आगोलनिफ्रायनो दखान थाखायो सिलेक्सन नङाबा बे नायग्रोगोन जे बबे दखानाव माने मोजां जि दङ बेखौसो बायो दा दिनैनि समाव जोङो मोनसे समाव बुङोमोन मार्केटआव जे मा जानो फरायनानै साख्रि मोना मा जानो आबाद मावना मोनजाला मा मावनानै जाबावनो बिराद नेगेटिभ मोनसे डिसकासन जोंनि समाजाव जाबाय थायो बेनिखायनो नेगेटिभ फरायनानै साख्रि मोना आबाद मावनानै मोनजाया जेबो खालामना मोनजाया दुनियाव मानसिफ्रा मा मावनानै जायो माबाफोर खालामनांगोन दा दिनैनि समाव गासैबो मुलुगनि नोजोरा सोलायबाय दायो मा नोङो प्रडाक्टखौ खालाम मार्केटआ एभेलेबल दङ आङो मोजां मोनसे माइ आबाद मावदों आङो बेखौ फट' खेबनानै गुगोलावल' होगोन जे आंनियाव मोजां माइ दङ सोरबा बायोबा गाबोन गुगोलाव मार्केटआव बायहरो सोरबा माइबा जि दादों मोजां गुगोलाव आंनियाव ओरैबायदि जि दोङो सोरबा बायगोन गाबोन बायहरो थिग बेबायदिनो मानसिफोरनि गेजेरावबो दायो बेस्ट अफ दा बेस्ट मानसिफोरखौ बयबो नागिरो नाथाय जोङो बेस्ट अफ दा बेस्ट जानो हागोन ना हाया दा बैनि थाखाय एक्सारसाइज बेखौसो जोङो खालामनांगौ बेस्ट अफ दा बेस्ट जोङो बड'लेण्डआव थांनाय बोसोराव 100 जन सेंग्रा सिख्लाफोरखौ लाइमोनफोरखौ जोङो लादों सरकाराव सासेया 1 लाखनि सायाव दरमा मोनो आरो लवेस्टआव 30,000 मोनो माने 30,000 निफ्राय 45, 60, 75, 1 लाख 20,000 सिम बेतन मोनो 100 जन लादों जों बोसोरफ्रोमनि थाखाय दा बेवहाय गोबां अल इन्डियानि लाइमोनफोर सेंग्राफोर बा हिन्जावसाफोर एप्लाइ खालामदों आरो जोंनि जायगानिबो खालामदों आङो बिसोरनि सिभिफोरखौ नायदों बिसोरनि बाय'डाटाफोरखौ नायदों आरो बिसोरनि एक्सपिरियेन्सफोरखौ नायदों सोरबा इन्टारनेशनेल अर्गानाइजेशनाव खामानि मावनाय सोरबा भारत सरकारनि बबेबा डिपार्टमेन्टआव खामानि मावनाय आरो जोंनिनो बर' लाइमोन सोरबा माने आमेरिकायाव खामानि मावना फैनाय गुबुन जायगायाव खामानि मावनानै फैनाय आरो बिसोर एक्सेलेन्ट दा बिसोरखौ जोङो एपइन्टमेन्ट होदों दा बिनि गेजेराव माखासे बर' हिन्जावसा आरो हौवासाफोरबो दङ बिसोर बिराद एक्सेलेन्ट नाथाय बिसोर खामानि मावनो माने खाबु मोनाखै नङा खाबु मोनगोन गुबुन जायगायाव बिसोर थांनानै दंहैयो दा जोंनियाव जेब्ला साख्रि ओंखारबाय बिसोर बेखौ गारनानै नैयाव फैबाय बिसोर दा बे बुंसुंथियाव आङो सरकार सालायनायाव बोसोर आराय बोसोरनि गेजेराव बोसोरसे स्पेसियेलि जोंनि गासैबो जेंनाखौ बिसोरनि गेजेरजों आङो बुथुमजोबनो हाबाय हायार सेक्टराव मा जेंना दङ इडुकेसन सेक्टराव मा जेंना दङ एग्रिकालचार सेक्टराव मा जेंना दङ बै सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरजों आङो बुथुमजोबनो हाबाय आरो दायो आं खामानि मावनो थाखाय मोनसे डिजाइन खालामनानै लानो हाबाय दा खोथाया जाबाय मा जे जोंनि फरायसाफ्रा जोङो बेबायदि नेगेटिभिटि मा जागोन मा जाया मा जाया बिनिफ्राय ओंखारबोनांगोन आरो मोनसे समाव दस्रा जायोमोन प्राइभेट फरायबाय इसे हायाबा बे प्राइभेटआ एसटि कोटायाव मोनगोन होननानै आरो रिलेक्स खालामनानै होयो आंनि बिनि उल्था आङो दायो जोंनि गेजेराव केम्पेइन खालामबाय थादों माखासे लोगोफोरजों जे जायफोरा थाखा फैसा जाबाय जायफोरा बिमा बिफाया साख्रि मोनबाय मोजां अबस्था जाबाय बिसोरो एसटि कोटायाव गावनि गथ'फोरखौ फरायहोनो नाङा अब्लानिया जाय एसे गोरिब गुन्द्रानि गथ'फोर जाय हाया जायनो एसटि कोटाया जरुरत जायो गोनां जायो बिसोरनो बे जायगाखौ होनो हागोन दा ओंखायनो दिनै मा जागोन एसटि होननानै एसटिनि थाखाय गोबां स्पेस गैया एसटिनि थाखाय जों साननानै लादों जे एसटिनि थाखाय गोबां स्पेस दङ एसटि होननानै जोंनाव गोबां स्पेस गैया 10% जुदि एसटिनि मोनोब्ला दा बेवहाय आसामाव 46 लाख ट्राइबेल मानसिफोर दङ बे 46 लाख ट्राइबेल मानसिफोरनि गेजेराव कम्पिटिशना जायो दा बेवहाय जोंनि फरायसाफ्रा जुदि बेस्ट अफ दा बेस्ट जायाबा नोङो एसटि कोटा होननानै जेबो मोननाय नङा दा ओंखायनो बेस्ट अफ दा बेस्ट जानायखौसो जोङो साननांगोन देग्लाय बोसोराव दाख्लै बावै जोङो एलेनाव 50 जन फरायसाफोर फ्रि अफ कस्ट मेडिकेल फरायनो थाखाय थिनहरबाय 50 जन
जेब्ला रिजाल्ट ओंखारदों आङो रिजाल्ट सिटखौ नायबाय आं फार्स्ट मोननाय लोगो लोगो हिसाब खालामदों 50-50 जाबाय जोंनिया 50 बर'आ गुबुनफोर गासैबो लानानै 50 दा आं सानबाय जे जोंनो बयबो फरायनांसिगोन जोंथ' सरकारसो नालाय नाथाय 100 जन फरायसाफोर गोबां दंबाय हाजारमोन दा बे गोबां फरायसाफोरनि गेजेराव नायबाय जे आरो फरायसा माखासे दंबावो जाय 50 लिस्टआव फैयाखै जोंनि माहारिनि फरायसाफोर बिसोरो नाथाय डक्टर फरायनो हायो दा जोंनियाथ' सुपार 50सो जों बिनिखौ बारा होनो हाला दा मा खालामनो फारसेथिं नांगौ जोंनो बारा नांगौ जिया क'क्राझाराव मेडिकेल कलेजनि नटिफिकेसन ओंखारो बेवहाय आंबो अफिसाव फैनानै क'क्राझार मेडिकेल कलेजनि प्रिन्सिपाल आरो प्रफेसारफोरा लोगो हमफैदों आं अफिसाव जिरायना दंमोन आंना फारसेथिं सोरबा सोरबा बरना होबाय थादों मेडिकेल कलेज लानो नाङा मेडिकेल कलेज माबा माबि बै समाव आं एसे एबसेन्ट माइन्डआव दंमोन आरो माबा माबि खामानि मावनानै जेब्ला प्रिन्सिपाल आरो प्रफेसारफ्रा फैनानै आंखौ आर'नाइ होबाय जे सार नोंथांखौ लोगो हमनो फैयो जोङो क'क्राझार मेडिकेल कलेजनि टिम आं प्रिन्सिपाल आं सा 6 प्रफेसार आरो सासे प्रिन्सिपाल गासैबो नाफाम गोजा ओरैबायदि गोसोखौ माने स्रां मोनदों गोगा मोनदों आं माने गुबुन दुनिया बायदि साना लाफादों आरो लोगो लोगो जे जायनि थाखाय बर'फ्रा सोमावसारबोदों जायनि थाखाय जोङो सानबोदों जे सानसे ओरैबायदि जागोन जे मेडिकेल कलेज फैगोन इउनिभार्सिटि जागोन जोंनि मानसिफोरा जागोन बर' हारिया फारसे मुलुगाव मुंदांखा जानो हागोन फार्स्ट मिनिटनि थाखाय आं सानफ्लांदों जे ओरैबायदि परिबेस मोनदों जे प्रिन्सिपालाबो जोंनिया प्रफेसारफ्राबो बर' जागोन गासैबो बर' नङा बुरजा जाबाय नालाय खिन्थु आंखौ लोगो हमना फैनाय सयजना बर' गोजा आरो प्रिन्सिपालाबो बर' जायफोरनिखि जोङो लुबैदों हास्थायदों जायनि थाखाय 40-50 बोसोर सोमावसारबोदों जे बुहुमाव बर' माहारिया गेरेमसा माहारि जानांगौ दा गेरेमसा माहारिया अब्लासो जागोन जिखालिनिखि जोंनि सुबुं धोना हिउमेन रिसर्सआ जोंनि गेजेराव सानथ्र'हायि जागोन 2006 मायथाइयाव फार्स्ट बर' बिजोंनि खामानि मावनो जों लादों 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्ड जाबाय बिटिसि एकर्ड जाखांनाय लोगो लोगोनो एबसुनियाव मोनसे साननाय फैबाय जे एकर्डआथ' जाबाय जों दा मा मावगोन एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव मिनिमाम 10 इयार्स लागोन 2003 निफ्राय 2030 सिम सम लागोन जों सानबाय दा जों मा मावगोन अब्ला जोङो सेमिनार खालामबाय वर्कशप खालामबाय वर्कशप